खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' हारियाव बयनिख्रुइबो लाजिनांथावना सासे दैदेनगिरि होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि जाय बिथाङा इलेक्शन देरहानानै 5 बोसोर खेबसेबो बिटिसि एसेम्ब्लियाव फैयाखैसै। बिथाङा बिटिसिनि रायजो राजाफोरनि फारसे गावनि गोसोखौ दिन्थिदों। जेब्ला बिथाङा जेबो साननाय गैया अननाय गैया बेफोर बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंबावदों दि जेब्ला 2020 मायथाइयाव सोरखार दानो हायासै बै समनिफ्रायनो बिथाङा गिनानै दं आरो बिथाङा गिबियाव गिदोंमोन गावनि दायफोरनि थाखाय साजा मोनगोन नामा बेनि सायाव गिबाय आरो जा सरखार सालायदों बेजों आरो मोगा-मोगि जानो बिथाङा गिनाय दंमोन, जायनि थाखाय बिथाङा 5 बोसोर खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखैसै। आरो बर' हारियाव बयनिख्रुइ लाजिनांथाव सासे दैदेनगिरि होनब्ला हाग्रामा महिलारिया। बेफोर बाथ्राखौ सीएम प्रमद बर' बिथाङा थांनाय सानखालि खौरांगिरिनि सिगाङाव बेबादि बुङो। बेराफारसेथिं बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारियाबो थांनाय सानखालि बिश्वनाथ जिल्लानि नदर हालामनि अलंबार गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिपिएफ दोलोनि सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'खौ माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल, कंग्रेस आरो बिजेपि दोलोआबो केम्पेइन खालामगासिनो दं आरो जोंनि बिपिएफ पार्टियाबो खालामगासिनो दं। बेनि गेजेराव सनितपुरनिफ्राय लानानै बिश्वनाथ आरो गहपुरसिम बिटिआरआव जाखिनि गामिया हाबबाय बेफोर गामिनि बर' रायजो राजाफ्रा बिपिएफनो बांसिन भट होगोन। दिनैनि समाव थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोआ जेबो खामानि मावाखै आरो नुनो मोनाखै आरो गोदानै सोसनजानाय गामिनि रायजो राजाफोराबो मोजाङै मिथिगौ। प्रमद बर'आ खामानि मावनो लादोंब्लाबो थगायदों। बिथाङा सासे थगायसुला। बे थगायसुला मानसिजों थानानै जेबो जाया बेखौ बयबो बर' रायजो राजाफ्रा साननो हादों। बेनिखायनो दिनैनि दिनाव बिपिएफ पार्टिजोंनो बांसिन मददाव दङ आरो उननि समावबो फैबावगोन आरो बिपिएफआ सोरखार दागोना रोखा। आरो रौता समस्तियाव 100% जोंनि बिपिएफ पार्टियानो देरहागोन आरो जों बिपिएफ पार्टिया सरखार दाखांनायनि उनाव हानि थासारि, स्कुल कलेजनि थासारिफोरखौ सुफुंगोन। बिटिसिआव जों जिबादि खौसेथि लानानै सोरखार दैदेनबोदोंमोन बेबादिनो फिन आरोबाव जों खौसेयैनो एखेयैनो खौसेथि लानानै बिटिसिखौ सालायबावगोन होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिया। नैथि खौराङाव दङ बिपिएफनि उनाव इउपिपिएल दोलोआबो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गावसोरनि गिबि बिजाथिफोरनि फारिलाइ फोसावबाय। मैया आगस्ट दान थामहिनबा 21 आगस्टनि मोनायाव फोसावजानानै होनाय बायदि फारिलाइनि गेजेराव मोन 18 बियाबफोरनि थाखाय बिजाथिफोरखौ फोसावबाय आरो नोंथांमोना गिबि बिजाथिफोरनि फोसावनायफोरखौ नोंथांमोना फोरमायनो लादों। गिबियावनो दङ 3 नं श्रीरामपुरनि बिजाथि महरै उइलसन हासदा, 4 नं जमदुवारनि थाखाय सन्जित बसुमतारी, 5 नं सराइबिलनि थाखाय राजुकुमार नार्जारी, 7 नं पकिराग्रामनि थाखाय आफजल हकी सरकार आरो 9 नं बनरगावनि थाखाय रबिराम ब्रह्म, 11 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय रनजित बसुमतारी, 12 नं सालाकाटि बियाबनिफ्राय लरेन्स इस्लारि, 13 नं चिरां बियाबनिफ्राय सायखं बसुमतारी, 15 नं काजलगाव बियाबनिफ्राय चन्दन ब्रह्म। बेबादिनो माखासे बियाबफोरनि फारिलाइनि बायदियै बिथांमोननि बिजाथिखौ फोसावबाय आरो माखासे थाबावनाय बिजाथिखौ उननि समाव फोसावबावगोन होननानै इउपिपिएल दोलोनिफ्राय फोरमायदों। थामथि खौराङाव दङ आसाम सोरखारनि हेंथायै खुद्रिसारदों क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफ्रा। तिराप ट्राइबेल वेल एन्ड ब्लकआव प्रक्रिएटिभ क्लास हिसाबै मोन 8 हारिफोरखौ सोसनफानाय नटिसखौ लानानै ट्राइबेल संघआ आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। मैया सानजौफुआव क'क्राझार प्रगति भवननि लांगोनायाव आसाम सरकारा तिराप ट्राइबेल वेल एन्ड ब्लकआव गोदानै मोन 8 हारिफोर फारियै आहम, मटक, मरान, चुटिया, गरखा, कच राजबंशी, टि गार्डेन कमिउनिटि आरो आदिबासिफोरखौ प्रटेक्टेड क्लास हिसाबै थिसननायनि फोरमायथि बिलाइखौ सावनानै आसाम सोरखारनि हेंथायै खुद्रिसारो क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि दैदेनगिरिफ्रा आरो हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र औवारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। आरो बेबादिनो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल आफादाबो आसाम सोरखारनि हेंथायै जिल्ला ट्राइबेल आफादनि मावख'नि मोखाङाव सोमावसारदों। मख'नो गोनांदि मैया तामुलपुर जिल्लानि गाहाय मावख'आव दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि खावलायनाय बादियै जिल्ला ट्राइबेल आफादफोरा हेंथा सोमावसारदों। गोबां जिल्लायाव तिरापनि ट्राइबेल वेल एन्ड ब्लकनि गेजेराव आसाम सोरखारा गुबुन मोन 8 हारिफोरखौ रैखाथि थाखो फोसावनायनि उनाव
तामुलपुर जिल्ला ट्राइबेल आफादा जिंगा सिदों आरो तामुलपुर जिल्ला ट्राइबेल आफादा आसाम सोरखारनि हेंथायै जिल्ला ट्राइबेल आफादनि मावख'नि मोखाङाव सोमावसारो। बे सोमावसारनायाव खालि जिल्ला ट्राइबेल आफादनि सोद्रोमाफोरल' बाहागो लायाखै, जिल्ला राभा फरायसा आफाद, हाजं फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि मावथिफ्राबो बाहागो लादोंमोन। थांनाय माखासे सिगां फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिथाइनि माखासे थिसनलाइ बिलाइखौ फोसावनायनि उनाव एबा होनायनि उनाव गोदानै सायख'जानाय सा 420 बिसिडिसि सेक्रेटारिनि थिसनथाइ बिलाइखौ 22 आगस्ट एबा दिनै गथायनाय जासिगोन। क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै गथायगोन थिसनथाइ बिलाइखौ। आथिखालाव बर' समाजाव गावनि आंगो नखर, फिसाय आरो गथ' गोनांखाब्लाबो नखर गारनानै फिसाय गारनानै गुबुनजों खारखुमालांनाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। गोबां समफोरावनो बर' समाजाव गले गले मानसि गोमानाय एबा मानसि खारनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो 10 बोसोरनि फिसाज्ला गोनां आइजो आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्ला गोनांखा हौवानि गेजेराव मोजां मोनलायनायनि दोहौ। गाव गावनि नखर गारनानै सानैजों खारदों। जाय जाथाया सोमजिदों चिरां जिल्लानि बिजनी सोनाब लारुगावनि बिरसिं गयारिनि बिसि बिथराय गयारिया सासे फिसा गोनांखा हौवाजों खारखुमालांदों। मिथिनो मोन्दों थांनाय 19 आगस्ट खालि बेलासि समाव दखानाव न'निफ्राय थांनायनिफ्रायनो न' फारसे थांफिनाखै एबा गिदिंनानै फैफिनाखै न' फारसे बिथराय गयारिनि आंगो फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला गुबुन हौवाया लांखुमादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बिसि आरो 8 बोसोर बैसोनि फिसाज्ला गोनांखा बाक्सा जिल्लानि सिमला सा कामारदैसा गामिनि सोमखोर बसुमतारी मुंनि सासे हौवायानो लानानै खारदों। बेबादि बुंदों फिसाया। मख'नो गोनांदि बिथराय गयारिनि आंगो फिसाय आरो जायगानि थागिबिफ्रा मिथिहोबावनाय बायदिब्ला थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो गुबुन हौवाजों आन्दोयै सोमोन्दो लाबोनायखौ मिथिबोदों आइजोखौ। नाथाय दिनै मोगथां फारसे महर लाबाय। दा सोमखोर बसुमतारी आरो बिथराय गयारिखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 8472009011 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो एबा फोरमायहरनो गुरै खावलायहरदों नखरनि फिसाय एबा सोद्रोमाफ्रा। बृहस्पतिबाराव कलियाबरनि बमरागुरियाव सासे आबादारिया गोमानायनि जाथाया जायगानि थागिबिफोरनि गेजेराव जिंगा सिखांदों। खौरां मोननाय बायदिब्ला बमरागुरिनि धर्मनाथ मुंनि आबादारिया गंसे फुख्रियाव ना सुबाय थानाय समावनो गोमादोंमोन। जायगानि सुबुंफोरा नाथखौ फुख्रियाव सानस्रिनाय नुदोंमोन होनना दाबि खालामदों। नाथाय सन्देह खालामदों दि बिथाङा गब'दों जानो हागौ, मानोना बिथांखौ बे जायगायावनो नुनाय जायाखैमोन। SDRF आरो माखासे रैखाथि बिफाना हरखाब नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। नाथाय पुलिस मावथिफोरा जाथाय जायगायाव थांब्लाबो एबा नायबिजिरब्लाबो दासिमबो नागिरनानै मोनाखै आबादारिनि गोथै सह'खौ। दा बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया सोलिबाय थादों। फिन आरोबाव आसामनि हायाव एभेक्सन खालामनायनि दावराव दावसिखौ आसामनि बिद्दापुराव दोनथ'नाय जाबाय। नागालेण्डनि उसा जिल्लानि लेङाइ कमिशनार आरो पुलिस सामलायगिरिनि मोखाङाव नोगोराव खामानिखौ बन्द' खालामनाय जादों। सिमा मेजिस्ट्रेट आरो पुलिस मावख'गिरिफोरजों लोगोसे थासारिजों मोगा-मोगि जानांनाय मावख'गिरिफ्रा ड्राइभार आरो मावसाफोरजों लोगोसे मोनसे रैखाथि गोनां जायगायाव खारलांदों। मोनसे टेगआव खुंथायनि मोखाङाव आसामनि हाग्रा बिफाननि खामानिफोरखौ दोनथ'नाय जादों। जेब्ला खौरांगिरिफ्रा सोंथि खालामोदि अब्ला टेंगावनि मावख'गिरिफ्रा जेबो फिननाय होआजासे केमेरानिफ्राय होखारदोंमोन। बेराफारसेथिं काछारनि सासे बिजेपि दैदेनगिरिया सांग्रांथि फोसावदों दि आसामनि 1 इन्सिबो हाखौ मेघालयनो होनो नाङा। आसाम मेघालय सिमाजों नांजाबनाय काटिगरा बियाबनि सिङाव थानाय मोन 12 दान्थे-बिदान्थे गोनां ओनसोलफोरनि गेजेराव मोन 6खौ मेघालयनो गथायनो थिरांथा लानायनि उनाव काछारनि बिजेपि दैदेनगिरिफ्रा बेरेखा खालामनानै सिगांबोदों आरो गिबि मन्थ्रिनि गोसोखौ बोनानै बिजेपिनि दैदेनगिरि सुब्रत पुरकायस्थआ मेघालयनि 1 इन्सिबो हाखौ हगारना होनो नाङा होनना खावलायदों। आसाम मेघालय सिमायाव थानाय काछार जिल्लानि काटिगरा बियाबनि सिङाव थानाय बैकम कासिया गामिजों लोगोसे मोन्नैबो रायजोनि रोजा रोजा सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो मोन 12 थावनियाव थाबोगासिनो आरो संसार जाबोगासिनो। नाथाय बे समाव नागालेण्डनो हा होयोब्ला बोरै जागोन बेखौ लानानै सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय APB राजखान्थि दोलोआबो। बिटिआरनि मोन 14 निफ्राय लानानै मोन 24 परिषद बियाबाव बिजाथि फसंगोन। डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एबा APB राजखान्थि दोलोआ
बेबायदिनो बाक्सा जिल्लानि चालबारि परिषद बियाबावबो बिजाथि फसंगोन एपिबि राजखान्थि दोलोआ। चालबारि जिल्ला एपिबि समितिया मोनसे खौरां मेल लानायनि गेजेरजों जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एपिबि दोलोआबो आबुङै गोख्रों जादों होनना फोरमायथिदों अनजालि दैमारि बिथांजोआ। मख'नो गोनांदि गोबां हारि माहारिफोरानो एपिबि राजखान्थि दोलोखौ मोजां मोननानै लोब लोब फैनानै एपिबि दोलोआव आखाइ हमफैदों होननानै बुंबावदों। गोबां समफोरावनो रायजोनि दाब दाब जायगायाव मानसि गोमानाय, मानसि लांखारनाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थादों। बेबादिनो नलबारि जिल्लानि टिहुआव सानै फरायसा गोमादों, जायखौ लानानै मोनसे दुखु गोनां थासारि लाबोदों ओनसोलाव। टिहु पुलिस थानायाव एफआइआर होदोंब्लाबो दासिमबो सानै उन्दै हौवासा गथ'खौ गोमानायनिफ्राय नखरनि बिमा बिफाया नागिरनानै मोनफिनाखै। थांनाय मंगलबार खालिनिफ्रायनो गोमानानै दङ सानैबो उन्दै हौवासा सानैया। टिहुनि 2 नं वार्डनि सपन पाठक आरो अनुपमा पाठकनि फिसाज्ला मृन्मय पाठक आरो बिराज बर' मुंनि सानै हौवासाया गोमादों। मृन्मयनि बैसोआ 16 बोसोर बैसोनि जाबायमोन आरो फारसेथिं टिहुनि नान्नातारिनि थागिबि सन्जय बर' आरो पदमि बर'नि फिसाज्ला थाखो 8आव फरायफुबाय थानाय बिराज बर'आबो गोमानानै दं। बिराजनि बैसोआ 14 बोसोर बैसोनि। मंगलबारखालि मोनाबिलियाव टिहुनि हनुमान मन्दिरसिम थांनो होनना न'निफ्राय ओंखारलांदोंमोन सानैबो फरायसाया। नाथाय दुखुनांथावदि सानैबो दिनैसिम न' फारसे सफैफिनाखै आरो नागिरदोंब्लाबो जेबो खौरां मोननाय जायाखै नखरनि सोद्रोमाफोरा। बेराफारसेथिं आरो टिहु पुलिस थानायावबो गसर थिसनदों, बेनि उनाव दासिमबो मोननो हायाखै। दा सोरबाफोर बेनिखायनो बहाबाफोर नुसनबायब्ला 9395788052 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों। हाग्रामा महिलारिया आशीर्बाद रेलियाव 25,000 राइजोफोर बाहागो लादों बुंनाया मिनिथाव। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिजों थानानै मोनजाबोनाय बिथांमोना इउपिपिएल सोरखारजों गोरोबनो हाया। जेराव हाग्रामा महिलारिनि सुबिदा मोनजाबोनाय मानसिफोरा रुलिं पार्टी इउपिपिएलजों गोरोबनो हाया। हाग्रामाजों थानानै मोनजाबोनाय बिथांमोना ना गोरान बायदि राननानै दं। अदालगुरियाव हाग्रामाया देरहागोन सानदोंब्ला गोरोन्थि, बेफोर बाथ्राखौ बुंथिदों अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया। बिथां रबिन्द्र बसुमतारिया बिपिएफ दोलोनि बोर बिनाय हानजा सुरनाय हाबाफारिनि सायाव माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बिथाङा ओरैबायदि बुंबावदों दि बिपिएफ दोलोआ बोर बिनाय हानजा सुरनायनि हाबाफारि बायदि जों गोबां खेब बेबादि हाबाफारि खालामबोबाय आरो बेबादि फोथाराव खमैब्लाबो 8 आरो 9 रोजासो गेदारिं जानो हायो। बेयाव बिथांमोना बबे अंखजों बबे मेगनजों नुनानै 25,000 राइजोफोरा जमा जादों होनना बुंखो? बेयो मिनिथाव जादों होनना बुंदों बिथाङा गावनि गोसोनि बाथ्रा फोलानो थाखायसो बे बाथ्राखौ बुंदों होननाबो फोरमायबावो बिथां रबिन्द्र बसुमतारिया। आरोबाव रबिन्द्र बसुमतारिया बुंथिबावदों दि बोर बिनाय हानजा सुरनाय हाबाफारियाव गेदारिं जानायखौ नायोब्ला हाग्रामानि 15 आरो 17 बोसोराव जायफोरा हाग्रामाजों थानानै जाखिनि सुबिदा मोनबोदों एबा मोनजाबोदों बिथांमोना इउपिपिएल सोरखारजों गोरोबनो हाया। बेनिखायनो बिथांमोना बे 5 बोसोराव ना गोरान बायदि रानदों, जायनि जाहोनाव हाग्रामा सोरखारखौ लाबोफिनथारनांगौखौ नाजादों होनना गोख्रों बाथ्रा बुंथियो। दासान्दि असमिया निउज पर्टेलफोराव सावरायजागासिनो थादों थांनाय 2014 मायथाइयाव NDBS जि बिदायजों बुथारजानाय मोनसे जाथायखौ, जेराव बिटिसि ओनसोलनि 10थि थाखोनि फरायसुलि प्रिया बसुमतारिखौ बै समाव बुथारदोंमोन आरो बेखौ गोसोआव लाखिनांगोन होननानै खौरां बिजोङाव मख'दों, जाय 2014 मायथाइयाव बिथांजोआ जि बिदायजों बुथारजादोंमोन। दायो गुबै बाथ्राया बेसो 11 बोसोरनि उनाव बे बुथारनाया मोनसे गोदान महर लादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला प्रिया बसुमतारिनि बिमा बिफाया EM रन्जित बसुमतारि, थामहिनबा दासान्दि बिटिसि हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारिया बे जालांनाय जाथायनि सायाव लोब्बा दं एबा बुथारग्राया बेनि आखाइ दं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि सायाव गाहाय बिजिरनांगौ होननानै गांसे लाइजाम दैथायहरदों कर्टआव। दा बेनि सायाव गोख्रोङै दासिमबो सावरायबाय थादों। बिमा बिफाया दासिम बेनि सायाव थार बिजिरनाय नांगौ होननानै फोरमायथिदों। पाकिस्तानी बिबानगिरिफ्रा भारतारि बिरखंफोरनि थाखाय अख्रां लामाखौ बन्द लाखिनायनि थिरांथाखौ 23 सेप्तेम्बरसिम बारायनानै होदों। पाकिस्तानी बिरखं गाथोननि बिबानगिरिफ्रा पाइलटफोरनो बे होबथानायखौ 1 दाननि थाखाय बारायनायनि फोसावथाय फोसावदों। बे फोसावनाय बायदिब्ला भारतारि एयारलाइन्सजों सालायजानाय जायखिजाया बिरखंखौ पाकिस्ताननि अख्रां लामाजों बाहायनो एबा बिरहोनो गनायथि जानाय नङा।
पाकिस्तानी बिबानगिरिफ्रा बुंदोंमोन दि बे होबथानाया रौनिया आरो नोगोरारि बिरखंफोरावबो बाहायजागोन जाय भारतारि बिगोमाफोरनि एबा लिजबो होजानाय। बेयो मख'जाथाव दि पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव गंनैबो हादोरनि गेजेराव बांलांनाय जेंनानि सोमोन्दै बे होबथानायखौ गिबियाव 23 एप्रिल खालारनि 1 दाननि थाखाय होनाय जादोंमोन आरो बेनि दान्दिसे उनावनो 30 एप्रिलाव भारतआबो बेनि फिननायाव पाकिस्तानी बिरखंनि थाखाय गावनि अख्रां लामाखौ बन्द लाखिनायनि थिरांथाखौ फोसावदोंमोन। बे थिरांथाखौ गिबियाव 23 मेआव 1 दाननि थाखाय बारायनाय जादोंमोन आरो 23 एप्रिलाव सिन्धु दै गोरोबथाखौ दोनथ'नाय भारतनो फिन साजा होनाय हाबाफारि महरै पाकिस्तानाबो दा गावनि अख्रां लामाखौ बन्द लाखिनो राहा लादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।